खुलुमबाय। हेलो सिख्लाफोरजों गारजानाय सेंग्राफोरजों गारजानाय जोला गर्ल्स एंड बॉयज वेलकम बैक टू द माय बीसी स्वरां यूट्यूब चैनल। सो गाइस नोंसिनि थाखाय मोनसे गोदान रस भिडिअ लानानै आरो गिबियावनो मिथिहोनाय जायोदि जुदि नोंसोरो सोरजोंबा सेन्देलजों खावलायाव सोबा जानो गोसो जादोंबा बे भिडिअखौ डीजे बक्सआव कानेक्ट बानायनानै नाय आरो डीजे बक्स गैयाबा गारा मोखाङाव सोनानै नाय। गोजोन्थों। प्रभुदेवानि मुं लानानै भिडिअखौ जागायनोसै। ओम खेरे बाबा। आं दिनैसो बुजिबाय बेनोथ बै सिख्लाफोरनि बेक साइडआ माबोरै हिमालय हाजो बायदि जायो आरो सेंग्राफोरना मानो मागोआव सावनाय फिथा लावदुमजोंल' समान जायो। बोसोरखे जेब्ला बेक साइडआ सिख्लाफोरा रागा जोंबा जेरै खावलाया बुगायो बेबायदि बुगानो नागिरबानो बेबायदि दासोयोबालाय बोरै हिमालय हाजो जानो। लकडाउनाव फुरा गथ'फ्रा फाग्ला जाजोब्बाय। सोरबा माबा गाइखेर जानाय हाथायानो बायाखै बेनो माबा बचपन का प्यार भूलनी जाना रे मेथाइ खनखावला बायदों। बिगुर गथ'आवनो दं नोङो बेसे गथ'आव माबा मोजां मोननायमोन नोंलाय बिदि फाग्ला। बोसोरखे आं सरखारनाव रिक्वेस्ट खालामो कि माबार स्कुलफोरखौ अपेन खालामनानै होदो नङाबा फाक्का फुरा गथ'फोरा बेबायदिनो जाजोबसिगोन। फाग्लाफोर बेखौनो नायलाय बिगुर बोरैबा दासिनाया एसे गेफेर जानाय मोनबानो ओइ खिलिहांनाय थालिर बिफां गोरलैयानो फिसायावनो गोरलैयावनो बायथ'सिगौमोन। बुगा होना है बोरो प्लस बुगा भी होएगा मोटा भी पाएगा। ओके बोरो प्लस को फुनबा गोरा भी होएगा और मोटा भी पाएगा माने गुफुरबो जागोन आरो हौवाबो मोनगोन। बेनोथ होनबाथ जों सेंग्राफोराबो बोरो प्लसखौ फुनबा गुफुर जागोन आरो हिनजावबो मोनगोन। मस्त जोक मारा बिगुर ओरैनोबा साराय खिथु बायदि गोसोमखायनो सिख्लाफ्रा गोसोखौनो थोखाला आरो जुदि बेखौ फोननानै आङो गुफुर जाया आंनि फैसाखौ लस खालामनानै होयो आरो हिनजावबो मोना अब्लाथ गैला नोंसोर सानैखौनो शिलंआव थांनानै नोंसोर सानैखौनो हाबा लाहैगोन आङो। बेसे बे शिलंआ बारा गोजान नंखाया। बेहेनसो नोंनि जाबायदि आखल जाबायदि आखु बिखौ बिहामजो मोनदों रंजा नङाबाथ नोंनि न'आव बै बुन्दा गारजानाय सैमा बुन्दियाबो बिहामजो जानानै फैया मिथिबाय। नोंनो सिगां बिखुनजोआ एसे बुंबानो न'आव खारलांग्रामोन बिनि थाखायनो बेबायदि बिहामजो मोनदों नों बिगुर। येलो बोसोरखे लंपेन्ट गाननाय हाफ पेन्ट गाननायनि खोथाखौ सोर बुंदों? लंपेन्ट गानदां दिनै रागा जोंनानै। जेरै नों ओरै बिहामजोखौबो मोनखागोन नों बिगुर बेखौनो बुङो खारमा मिथिबाय। आरो नों बिहामजोनो गानग्रा जोमग्राखौनो होआ होनबालाय हाफ पेन्टखौ गाननानै थाखानांगोन। गासिबो गानग्रा जोमग्राखौनो नोंनो गानजोबोबा बेहेनसद आरो बे हाफ पेन्ट गानबा बोरै हंलाला जानांगौ। दख'ना गानबासो दख'ना मेख्ला गानबासो हंलाला जायो। कुछ भी डिउटिसो होबाय थानांगौ जाहैबाय। बोरायाबो न'निफ्रायनो खारला आरोना बाजार थांबाय थाग्राया बिहामजोफोरनानै बा बिहामजोआ खायदा गानो नालाय हाफ पेन्ट गानो नालाय हमनानै पुरा जिन्दगि नोंनि थास' महरनि मोखांखौ नायै बोरायाबो बालायलांबाय बे बिनिखायनो न'आव सानि लियन बायदि बिहामजो फैबालाय नायखागोनखा। बोसोरखे नोंनि बोरायखौबो बारा थिग मोनाखिसै आङो बिहामजो लानानै खारग्रा बायदिसो मोनलायलांबाय आं। आरो मोजाङै थाल ला बिगुर बिहामजो लाबोदों होननानै गावसो गदाय लाबोदोंदां माथो गद बिसोर गदाय लाबोबाबो मा जाबावनो बोरायनाय इन्जिनानो जालायलांला बे। ये बड़ी अच्छी बात कही आप। आरे स्वाद नोंना बे मादार रायखसफोरनि बायदि मेगन खालामनाय बेलाय बेनसद क्राइम मास्टार गग'आ नोंनि बे भिडिअखौ बोरैबा नुफ्लांनांगौबा मेगन थाइनैखौ बख'नानै मार्बल गेलेजागोन नों मिथिबाय स्वाद।
So guys, Boro plus होननानै आंना माबा मोखाङा गुफुरानो जायासै गोसोमैनो गोसोम दं बै शिलंनि सिख्ला सानैखौ लोगो हमहैनांगौ सुवादफोरखौ हाबा खालामहैगोन आं बेयाव थांनानैनो होमबा दिनैनि थाखाय एसेनोसै लोगो मोनफिनगोन थाबैनो गुबुन मोनसे भिडिअ'आव जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक बानाय आरो लोगोफोरनो शेयार बानाय आरो माबायदि मोनदों कमेन्ट खालामनो दाबाव आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब बानाय बिगुर ओरै फैलाय नोङो हानै नायबाय थानायाबो बिगुर नों भिडिअ'खौल' नायदों साबस्क्राइब बानायाखै माबा साबस्क्राइब बानाय आरो बै खाथिनि घन्टाखौबो बुनानै अल नटिफिकेसनाव सेट खालामनानै ला जेब्ला आं गोदान भिडिअ लाना फैयो नोंसिनि थाखाय होमबा बयनिफ्राय सिगांसिन नुनो मोननायनि थाखाय मिथिबाय होमबा बाय बाय सी इउ भेरि सुन थेंक्स फर वाचिं